मा खदाल मा खौरांमोन माथो मैया हराव नोंजों आरो नोंनि हिनजावजों थिखोना जालायदोंनो गामियानो खोनाजोबलायदों थोस मा होनदों नोंलाय दावराव मैया हराव बिसि फिसाय थिखोना नांलायदों बिनि रायलायनायखौबाथाय एसे बेलेग बुजिनो नागिरो रायलायनायखौ एसे सोलाय है आंलाय माथो गाज्रि होनदों माथो नोंना लावबायनो तात माखौ होनदों सैमा फिनायखौ होनदां सैमा फिनायखौ नोंसिनि सैमा फिनाया थैबायनो माथो ए ओमफ्राय बहाथो थांनो ओंखारामोन ओइ आं बाजारावसो थांनो ओंखारदोंमोन गेलेथ'दो नोंसोरो दा बेलासियाव फैनोसै आं औ थांदो दे बे मानसिया रायलायनायखौ सोलायबा मालाबा होजाथारसैलै बियो आंखौ कि सोरबा बुनो हायो नामा सिनि 10 केजि ओमफ्राय मा दंबावोमोनथाय आदै मा खालामदोंब्रा नै माथो खदालसोलाय नै दखाननिनो बुस्थुफोर हिसाब खालामगासिनो आं दं आङो ओमफ्राय आदै माथो मैया नोंना गावदोंनो माखौ बुंलायखोब्रा नोंलाय दखाननि गाइखेरा माथो लाल साहासो फुदुंनांदोंनो बेफोरलाय जाखायो नोंनि रावखौबाथाय हमनोनो हालाय लाङा जोंहा ओमफ्राय माथो खौरांमोन खौराङा गाबोन आंनि फंबायनि बार्थडे दंमोन नालाय आच्छा बिनिखायनो सिंग्रा 30टा अर्डार होनोसो फैदोंमोन आं बानायना हरनो हागोन ना गाबोन फुङाव हागोन मानो हाया जानो जोंनालाय बिनिनो दखानखाना दे होनबालाय गाबोन फुङाव दखानावनो लांफैनोसै आं जागोन दे दे ओमफ्राय फिसालाया न'आव दंना दङ न'आवनो हा बेहालाय गोदाव सोरावखाना नोंसोर मिथिखाया होमबा दे होमबालाय थांसै आं दे नै जौआ हाब देलायस्रि सानफ्रामबो नोंनिखौ मोनलाबानो गोजोनथारलालै माथो हा माखौ होनखो जौखौ होनदां हा बहाथो थांदों बोरायालाय गैया बियो लोगोफोरजों अबावबा थाबोलायबाय बियो पास गेलेनो र' दा न'आवल' फैथों बियो हा सानफ्रामबो बोराय बुरि बिदि नांलायबाय थानोसै नोंसोरो संसार जानायालाय बिदिनोसै हा नोंहालाय मालाथो लागोन हिनजावखौलाय आंखौ दोनथ'दोलै साफाथ' हागौबायलै नोङो मा बाजै लाबोनायालाय लाबोबायमोन गासिबो दा फैलायदो ओइ आसोल नोंथ' दा मोनायाव हागौसिगोनलै हैद माखौ होनदोंब्रा हाबाखौ होनदां हाबाखौ बै नों एसे मोजां रायलायनो सोलोंदोब्रा नङाबा सोरजोंबा मालाबा दामजागोनसो आंलाय मा गोरोन्थि बुंदों आंथ' हाबानि खोथासो बुंदों नोंसो गोरोन्थि सानदों नङाबा रायलायनायानो जुदाखा बिनिया मा लेथ्रा सानोब्रा दाख्लैबो दामजासिगौन बे जाम्बाया आंखौ खि सोरबा बुबाय बायनो हायोलै अ नोंथ' दिनै सोरांलायसिगोनलै खम मेंग्लिगोन नोङो नुबाय मा राव जाखो बियो मा होननाय सानदों नोंलाय मा होननाय सानदों आं हाबानि खोथाखौसो बुंदों हाबायाव अनेक खामानि थायो मा खामानि थायो मिथिगौ नोङो आलासि खुलुमनाय निमन्थ्रआव जिरायनाय निमन्थ्रआव जिरायबाथ' खिबुआनो मोनलायनो नागिरो सानानै आरो जानाय लोंनाय मोसानाय मुसुरनाय रंजानाय जिखुनु जों थांलायनोसै नोंसोर दा फैलायदो दे जागोन दे जिखुनु आं गारिखौ दा लायनोसै नों थांग्रोदो दे होनबा थाथ'लायदो दे थांलायदो थावफ्रा मोजाङै फुननानै लायखादो मा बुंनाय जाखो बे उसुब मा लेथ्रा सानबाय थायो नोंलाय खर'आव थाव फुनग्राखौ होनदों आङो फुनग्रा होनदों थाव हेइ फैद' माथो हो गेलेफिनसै फैजामारगोनलै नों मालाबा नोंसोरसो लेथ्रा सानो फाग्लिया आंनि फट'खौ नायनानै मा गोबालाय खुदुमलाय खालामखादों थारमाने आंखौ मेजेरबाय बियो नांमारबाय बिदिबा सुनि ग्रहआ नांखो ना मंगल ग्रहआ नांखोथाय र' बेखौ दिनैनिफ्राय आन्दाज खालामनानै लानांसिगोन आङो जायखिया दोआ मोनबानो जाबायलै आङो आरो माथोबाव होनबालाय आंना बेंगालराव थांनायनि प्रग्रामा जामारनायसो नंला माथो नै साया आयौ थु माबा आं मोनसे खोथा सोंसैलै मा खोथासै आं मिथिया मा हा आया जाम्बिया मा एसे जाम्बि बेलाय बेफोरबादिबा बोरै फिसाय मोननांगौ बे मालायफ्रा बेबायदि चान्स मोनैखौसो गाबो मा एसे जाम्बिलै बे साला आंजों थगायजाबाय बिसोरो नै फान्थाया दुब्लियाव थांनो बानायखौनो आदै दासो मोनदों साला नोङो दाला थगायसोलाय साला दासो मोनदों
Kilo kalone. Dang duli topola baro mosola मा जालाबाय खोजों दाउ फाग्लाया बेदर नबोला खालि अनदोला गोदाव सोरावनो मा गोथाव जायो जालाबायखो नालाय अनलाजों माबाजों सङोब्ला मिलौलायो नालाय अनलाजों दाउजों नोङो संनानै जाहोलाबाय थायो नालाय बेखौ मोनजानानै आंना नङा माथो दा उदैया बोरैबा जालायलांबाय ओरैहाय सिगांजों फैलायलांबाय अनलाजों दाउजों र' बे हासिबा दोनथ'लायबाय राहरलाय नाफाम दंबाथ' जौजों सोलाखागोनब्रा आङो दारुआ बे न'नि रुवाथिखाना औ नंगौ जाबाय होमब्लालाय हा मा नाम जारौ नालाय आंनि मुङा औ दांदुलि बिराद मोजां आंबो बे न'आवनो नोंजों दाहोना थाफानोसै या सानैजों बेरायथारगोन हेन्डशेक हाबानो जाबाय बिदि गैया जों लोगोआव जों लागोसो बे आंनि खोसोना खानाय खंख्रिख्रि खानायाबो माबा दरसे सिंबारसो नोंना नों गाब्लानि देवना लफैनो फैदोंना रं हाबगोनबो हाब बिल्डिंआ मा गंसे गंनैलाय गामलानि देवसा उन्दोलाय नों खोथाखौ बुजायसै बे बंस'आ लेखा रोंखाथारा बियो दा मोनायावहाय उन्दुगोनलै आङो बा उन्दुफानो मोनो नों आंजोंसो उन्दुनांगोन फैदो बे आलासिजों मोनबाय बायो नों फै आंजोंसो उन्दुफानांगोन दा फै हरै दाना हरसलै बे आंनि थां मा दायो थां मा बाहायनाय मोनथारलायबाय दस्रा खामानिखौ थिनबानो जायोना अमा आदार होनो फ्रि थिनोलै हौवाफ्रा अमा आदार होयो ओमफ्राय बिदिब्ला अमा फाननानै मोननाय फैसाजों माइरं दैरं मैगं थाइगं बायनायखौ हौवाफ्रा जाजासै ना आंहा हाया हास्लाबा जालायलांबाय माखौ लाजिनांगौ जाखो थां थाबै थां नुबा मा जानांगौ दे लाजिलायलाङोलां बोरैबा मानसिफोर नुबाथाय लासिंसिं थैनायानो साबसिन जागोन आं सेसखा रावबो गैयालै सालाखे बे समावनो हैगौनांसिगोन नै माथो मानसि फैगौलाय खारदो मा खालामदो जावैसो नै आफा ओरैनो बार जाग्लांलाबायदां दे बासायबायलै नुवाखिसै आंलाय नुबायसो सानदोंमोन थाब होनानै फैफिनसां इसोर भगबान एबार रावबो फैस'ना गांगौलै गैथ'वा आवगायदो बे फैबावबायसोलै रागानो बेबो जारला खामानि थिनलाबायो नालाय दिनै आरो फैबावबायसो खालामदों गुमै जेबो खालामाखै आगै गरमखाय बार जादों नै हाब दखानाव थानायखाय मिनिस्टारफोरनि दर बेंग्रा बायदि नुलायलायदोंलै आदसा बे जायगानि मानसिफ्रा एसे खर' गाज्रि जाजोबगोनलै खालि बखिनाय लासिंसिंल' खालामनाय मास लास नाजाबावसां सोरबा खबर हैनायाव गैलालै दर काट गैया एबार हरै रावबो गैला बे समावनो थुदो माबार होला हलै ब्लड
गुबैले साला अमा आदार होनायल'आवनो मा सिगौ जाखो नोंलाय खुसि मोनदों नोंहा ओरैनो आंहा लाजिनाय मा जादों मानसिखौ नुनानै गिनानै ओरै नायलाय बेसेबां खस्थ' मोनदों हैहां जाब्लानो मानसि फैयो लामाजों नाहर बेसेबां खस्थ' मोनदों आंहा गोदाव सोराव जानला मोनला खामानि थिननाया दिनैनिफ्राय बेबायदि खामानि मावनो मावखाथारा आंहा जुदि मावनांगौबा बेनिफ्राय ब्लड खालामगोन आं मिथिबाय दै हद नायना थाबाय थायो फैलाना फोथायनो गोब्राब मोनदों नों सिमांसो नुखोना मोगथांसो नुखोब्रांलाय आं फैला नों आंखौ अबैध सन्तान बुंबाय थायोना आंनि आफाया मा मावो नों मिथिगौ आंनि आफाया सासे ACS अफिसार मा नांगौ नोंलाय नंमारगौसो इसोर फंबाय इसोर नोंनो महेश्वर नोंनो ब्रह्मा नोंनो बिष्णु इसोर नोंनि हाबाखौ गाजा गोमजा खालामनानै होगोन आङो बुरबक सिखोद नोंनिया बे आथिङाव नङा नैबेयावसो हाबाब आं माला सिटिं स्टार खालामखो गावनो खालामलायबाय सिटिं स्टारखौ आं ओरै फैबा ओरै फैफानाय हरै थांफानाय हाब आं माला खालामफेरखो माब्लाबा बिदि नङा दे होनबाल थांदो ओइ ए नोंनाया नंगौ माने आं नों ओरै थांफ्रांबा ओरै थाङो ओरै थांबा ओरै थाङो सना होमबालाय थांदो दे थां ओइ सेलाबनाय ना मामोनलाय रथ'लाय रथ' ओमफ्राय सनायाथ' कलेज फरायबाय जानांगौ मोजां जाथारबाय माने आङो सासे मोजां स्टुडेन्टखौ नागिरदोंमोन साख्रि होनो थाखाय आं सासे अफिसारथ' औ आं अफिसारथ' नों साख्रिथ' मोनाखै अब्ला मोजाङानो जाबाय नों साख्रि लानो गोसो दंखायो दा नायनि नोंनि आखाइनि रासिखौ बिराद मोजां साख्रि लिरनाय दंखायो ओरै फैलाय ओरैलै सना हाब्बाब बिराद मोजां साख्रि लिरनायानो दंखायो नोंनि आखाइयाव नों साख्रि लानो गोसोखादा दे होमबा जाखासिगोन नों आंनि खोथाखौ मानिखागोन दा ओमफ्राय गोसोथोनायथ' रावबो गैखाया जाथारबाय गोसोथोनाय थाखानाङा दाबायदियाव दे सोर जाखो मा जालाबायखो नानि नोंखौ मा होनना बुरखायदों बे हाबाब मा एसे जाव सिख्लाफोरलै चिरांनि दै जिंनि लायावलाय समायनाथार दै जिंनि हाबाब मा एसे जेव जाव सिख्लाफोरलै